नोंसोरनि थांखिया मामोन? नै गोदान मुगानि गोदान जोलैफोर थांखिया मा नोंसोरनि? हारि उदांस्रिनि ना हारि फोजोबनायनि? गावनि जिउखौ हाग्रा बंग्रा दोनखुमानाया हारिनि थाखाय ना गावनि थाखायमोन? हारि अनफावरि गोसोजों गावनि जिउखौ हाग्रा बंग्रायाव पुलिस फाइखिनि नोजोराव दाय गोनां खालामना लानाया सोरनि थाखायमोन? जोनोमगिरि बिमानि गोरबोखौ दुखु होनाया मानि थाखायमोन? हारि उदांस्रिनि हाबिलाजों नङामोन होनब्ला? हारिखौ रैखाथि होनायनि नङामोन होनब्ला? दिनैलाय बहा थाखो नोंसोरनि हारि उदांस्रिनि थांखिया? दिनैलाय बहा गोमाखो नोंसोरनि हारि रैखाथि होनाया? बावजोब्बाय नङासै नोंसोरनि समाय लानायखौ? जायनि जाहोनाव नोंसोर गावखौनो आखाइ दिखांना सिगांबोदों बिखा फोरदान सुथुरनि आखायाव गावखौनो गथायफैदों। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।